Faci Diop, Faci Diop. Long live! And so long live! Long live! Long live! And so long live! Long live! Long live! We want Faci Diop, Faci Diop. नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय लोगोफोर गिबियावनो फिन खेब बरायहरबाय थांनाय मेदानाव दुधनयाव सानै लाइमोनखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरेनमय खाख्लारिखौ जितु खास्रि बिस्रि बुथारनाय बेखौ लानानै माने आसाम सरकारा जेबो फिननाय होयाखै जितु माने जोंनि बर'फोराव ओरैबायदि दासिमबो ओरैबायदि जाथाय जागासिनो आरोना बुथार जाजानाय सोरबा रेप खालामजाजानाय दा दुधनयाव सानै सिख्लाखौ लाइमोन जाखांफुनायखौ माने बेबायदिनो खास्रि बिस्रि आरोना दा आरो हिरनमय नार्जारिखौ हिरनमय खाख्लारिखौ बुथारनायनि सायाव आसामनि सरकारा जोंहा जेबो फिननाय होयाखै जितु बे बुथार जाजानायनियाव माने बुथार जाजानायनि न'आव माने 20 लाख माने बुंनो थाखाय जोंहा बिथांमोना खावलायहरदोंमोन नाथाय बेखौ खोमा रावबो होयाखै आरो बै रेप खालामजाजानाय सिख्लाफोरनि थाखाय 5 लाख करि माने बुंदोंमोन आरोना दा बेफोरखौ जेबो खोमा होयाखै दा बेनि थाखायनो जोंहा गोबां बिथांमोना ओंखारनो गोनां जादों बन्स माबा सावनानै दा बेखौ बै दायनिगिरिफोरखौ माने फासि होथारनांगौ आरोना दा फासि होआबा ओरैबायदि जागोन बे मुस्लिमफोरानो खालामबाय थायो आरोना बेफोर जाथायखौ जोंनि बर' हारिफोरखौ माने गोबां सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि जाथाया जाबोगासिनो दोङो माने जेबो होआखै नालाय जितु जेलावल'सो हरना दोनदो बेनिफ्राय बिसोरो 3 मास 4 मास थानानै जेलनिफ्राय गबोगोन आरो बिसोरो जेबो खास्ति मोननाय नङा बेनिखायनो बिसोरो दा बेफोर दायखौ मावफिनबाय दोङो खालामफिनबाय दोङो माने बिसोरखौ सासे नङा सानै फासिनो नुनांगोन बेनिखायसो होमबासो बिसोरो माने एसे गिनानै थागोन आरोना जितु ओइ जाखांफुनाय सोरखौबा दायनिगिरि लानो नागिरनाय बेफोर माने नुनानै बेफोरखौ एसे गिहाबना थानाय बायदि आरोना दा जोंनि सरकारफोरा जेबो खोमा होआखै जेबो मोनथियाखै माने बेफोरखौ जेबो आयेननि राहा लाया दा गोबां मानसि बिथांमोना जास्टिस नागिरबाय दोङो बेफोरखौ जुदि जेबो मोनथियालासिनो जेबो सानालासिनो जुदि ओरैनो हेंगारना होयोबा केसल' होयोबा बियो गोबां रं जागोन बियो गोबां गोरोन्थि जागोन आरोना दा आंनि थाखायबो बेनो बेफोरो हिरेनमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो दुधनयाव सानै लाइमोन बर' लाइमोनखौ जितु माबा गाज्रि खालामनाय बेफोरनि सायाव जुदि राहा लायाबा बियो गोबां गोरोन्थि जागोन आरो फैगोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां गिख्रांथाव माबा जागोन आरोना जोंनि थाखाय दा ओरैबायदि जोंहा बिथां आबसुमोनाबो गोबां खस्थ' खालामगासिनो दा बेफोरनि जास्टिस मोनैनि थाखाय जेबो न्याय मोनैनि थाखायनो गोबां गिदिंनो गोनां जादों दासिमबो जोंनि सरकारफोरा माने गेदेर गेदेर जाथायफोराव मोजां खामानि मावनाय नुबोआखै आरोना जोङो दा ओरैबायदि जाथाया जोंहा गोबांनिफ्रायनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बुथारबाय दोङो ओमफ्राय ओरैनो 3-4 मासनि थाखायल'सो जेलाव हेंगारहरो बेनिफ्राय जेबो मोनथिला आरोना बिसोर गयो ना खारो बिसोरखौ जेबो फिननाय फिनला दा बेनोसो जाबाय आरोना दायनिगिरिनि साजाया जोंनिया जेलाव 3-4 माहल'सो थाहोनाय आरोना दा फासि होनांगौ ना सोरबा बुथारनायखौ गोख्रों राहा लानांगौ बेफोरनि जेबो साननो रोंला आरोना दा गाज्रि मोनालासिनो आंनि भिडिअ'आव नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बै जोंहा लाइमोनफोरखौ खास्ति होनायनि थाखाय बैफोर मुस्लिमफोरखौ माने मा राहा लानांगौ मा राहा लानाङा बेखौ सरकारा मिन्थिनांगोन ना मिन्थिनाङा आरोना दा नोंथांमोना कमेन्ट खालामहर बेफोरनि थाखाय जोंनि सरकारफोरा मानो खोमा होआखै मानो मेगन होआखै मा जाना दं आरोना दा खोमा होआबा मेगन होआबा जोंनि बर' हारियाव गोबां लासिसिं जागोन आरो जोंनि बर' हारियाव गोबां माने दुखुयै जोंनि जितु थैनाय थांनायफोराबोथ' सान्ति मोनखाया बेफोरनि न्याय मोनाबा माबा मोनाबा जेबो सान्ति मोननाय नङा बेफोरो माने ओरैबायदि जाना दङ जोंनि बर' समाजाव दा बुंनांगौ आंहा जेबो गैला नोंथांमोनानो नैबे क्लिपखौ आरो ससे नायलांना लादो आरोना सारा आसामावनो बे टर्च रिलिजि आन्दलन बियो जादों दिनै बेखौ जोङो हिरेनमय खाख्लारिया न्याय मोननांगौनि थाखाय जोङो दिनै नैबे आन्दलनखौ लानाय जादों खारना जाहैबाय दिनै नैबे आन्दलनाव जोंजों गोबां माने गुबुन गुबुन बे गफुर हालामनि गौथुम साहित्य सभा आबोब बिमा गौथुम आफाद आरो जोंनि दखरा एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना लानाय जादों थांखिया बेनो जाय माने दायनिगिरि बे दायनिगिरिया साजा मोननांगौ आरो बिथांखौ दिनै बिथां जाय दायनिगिरि खालामग्रा बिथांमोना माने जेलाव दङ दा जोङो ओंखायनो जेलनि फास्ट ट्रेकआव बेखौ लाबोनानै फासि होजासिम बेखौ मोनसे न्याय बिसार
होनांगौ बिनि सायाव जों बेखौ खालामदों आरो लोगोसे हिरोमै खाख्लारिनि न'खरनो 20 लाख डिमान्ड खालामनाय दंमोन दाबि खालामनाय बेखौ दासिमबो होआखै आरो लोगोसे जाय माने रेप जाबाय हिनजावसा गथ'फोर बिथांमोननो 5 लाख करै जों आसाम सरकारखौ अनसुंथाइ होनांगौनि थाखाय दाबि खालामनाय जादों बेफोरखौ दासिमबो माने मावफुंनानै आसाम सरकारा होनाय जायाखै दा बिनिखायनो नैबे आन्दलनखौ जोङो दिनै सारा आसामाव लानो थाखाय गोनां जादों बेखौनो जों खावलायदों जे आसाम सरकारा थाबैनो नैबे अनसुंथाइ आरो लोगोसे जि दायनिगिरि बिथांमोनखौ फासि होजासिम साजा होनाय बेनि बेबस्थाखौ खालामनांगौ आरो नङाबा जोंनि नैबे आन्दलना न्याय मोनागौसिम हिरिमय खाख्लारिया न्याय मोनागौ जासिम नैबे आन्दलना सोलिगोन दायो आंनि भिडिअ बेखिनिसै फोजोबनाय जाबाय दायो जोंहा नायनोसै आङो गोबां आपडेट्सफोराव नुगासिनो दङ आरो नेक्स्ट आपडेटआव नायनोसै जिहेतु जोंनि आसामनि सरकारा बे आयेनखौ लामारगोन ना लामारा आरोना बिबानाव माने थिखांगोन ना थिखाङा दा गोबाङानो जोंहा बिथांमोना खस्थ' खालामनानै माने बिथांमोननि जास्टिसखौ नागिरबाय थादों दा जोंनि आसाम सरकारा बुजिमारगौ ना मारा नायमारनोसै आरोना दा फासिनि अर्डार होगासिनो दोङो गोबां बिथांमोना दायो नायनोसै आरोना दा मा जायो नोंथांमोनानो भिडिअ नुनो मोनखागोन आपडेट्सफोराव नुनो मोनगोन अब्ला आंनि दिनैनि भिडिअ बेखिनिसै फोजोबनाय जाबाय नोंथांमोना नुखाबाय दा सोरबा माबा फुल भिडिअ नायदोंबासो बुजिदो आरो गोबाङानो नुखादो देलाय ना साननैसो सिगां हिरेनमय खाख्लारि आरो दुधनयनि लाइमोन बर' सिख्लाफोरा माने खास्रि बिस्रि माबा जानांदों आरोना दा नोंथांमोना बुजिखाबाय दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर आरो नैबे भिडिअखौ गोबां शेयार खालामना होबानो जाबाय जोंनि गोबां बर'फोरा अनसायनो हानाय बायदि आरो नुनाय बायदि आरोना दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय